दिनै जोङो दिग्लि फरेस्ट सेक्रेटआव जितु माने उल्थापानि थांग्रा लामा जों बाहाय ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्ट पुलिस डिपार्टमेन्ट आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट जयै जोङो दिनै जइन्ट भेहिकेल चेकिं खालामनाय जादों आरो बेनि गुबै उद्देश्यआनो जाहैबाय जाय बिथांमोना जौ लोंनानै गारि सालायदों नामा जों बेखौ फरिखा खालामनाय जादों आरो जोंनि बे फरिखा खालामनायाव जुदि सोरबा बिथाङा जुदि जौ लोंनानै गारि सालायदोंब्ला बियो जोंनि एमबि एक्ट मथे आन्डार सेक्सन 185 आव बिथाङा गोग्लैगोन आरो बे सेक्सननि दारायै बिथाङा 10,000 फाइन होनांगोन। बेजों लोगोसे बिथांनि गारि मथराव दिनै बिसि फिसा थानो हागौ, गथ' गथाय थानो हागौ, साब्रै साबा दिनै गाखोग्राफोर थाफानो हागौ। बिथांमोनाबो दिनै बिथांनि देहायाव जुदि जौ लोंनाया 30 mgनि जुदि गोजौआव दङब्ला जों बिथांखौ थानायाव लाखिनाय जागोन आरो बिथांनि देहायाव 30 mgनिफ्राय जाहाथे गाहायाव फैयागौमानि जों बिथांखौ थानायाव लाखिफिननाय जागोन। हय बिथाङा बिसि फिसा लानानै फैनो हागौ, गथ' गथाय लाना फैगोन, लोगोफोर लाना फैगोन। जुदि गारि सालायग्रायानो जुदि जौ लोंनानै गारि सालायोबा गासैबो बे खिथानाव गाखोग्रा गारिनि दिनै जिउआ बेनि आखायावनो। जों ओंखायनो बे गारिखौ हगारनाय जानाय नङा। जोंनाव नोंथांमोना जोंखौ गाज्रि मोननो नाङा। नोंथांमोना बिसि फिसा लानानै फैनो हागौ, गारि सालायनो हागौ। बे समाव नोंथांमोना बे बिथांनि देहायाव जुदि 30 mgनिफ्राय गाहायाव फैयाब्ला नोंथाङा हरनि 1टा 2टाबाबो थानांनो हागौ थानायाव। उनाव गथ' गथाय गावग्लुंबा नोंथांमोना जोंखौ जेबो बुंनो मोननाय नङा। बेनिखायनो आं गिबियावनो नोंथांखौ अननानै खावलायो जे नोंथांमोना जुदि गारि सालायनाय समाव खुनु जौ लोंनानै गारि सालाया। दिनै मा बुंनो मैया थांनाय दिनाव सुनिबार बारायाव गंथाम गारि उल्थायनानै फुंनि समावनो एक्सिडेन्ट जादों बिथांमोना। बे समाव बिथाङा जाया लोङा फैनायावनो गावसिनि खरा गारि सालायनायावनो बिथांमोना जाब्रबथाय जानांगौ बायद' जादों। बेनिखायनो नोंथांमोना जोंनि सरखारनि थिनाय बादियै 40 स्पिड लिमिटखौ जाहाथे बेनि गोजौआव सालायनो नाङा, 40 स्पिड लिमिटनि गाहायाव सालाय आरो बेनियाव जुदि जोंनि मेसिनाव डिटेक्ट जायोबा जों बिथांनि गारिखौ सालान इस्यु खालामनाय जागोन आरो लोगोसे बिथांनि गारिनि माखासे इन्सुरेन्सफ्राबो दिनै गासिबो खामानि होनाय नङा आरो बिथांनि लाइसेन्सआबो 6 मास सासपेन्ड जानो हागौ। बेनिखायनो अननानै जोंनि नियम निथि थिनाय बायदि नोंसोर लासै सालायनानै जाहाथे बे सरलपारा पिकनिक स्पटआव दिनै लावखार ओंखाम जाग्रायाव थाङोब्ला मोजां जागौमोन। दिनै बेलासि समाव बे जायगायाव गोबां माने जुनारफोर दिनै गावनि आदार नागिरनो थाखाय दिनै लामा बारस'नांगौ बायदि जायो। जेरै मैदेर लामा बारस'यो, गल्डेन लांगुर बारस'यो, गोबां मैफोर जों एखमबा नुयो, मैफोरबो बारस'यो। बेफोराव जाहाथे नोंथांमोनहा खरा स्पिड सालायनानै जुदि गारिखौ 40 स्पिड लिमिटनि जुदि बाराव सालायनाय एक्सिडेन्ट खालामोबा बेखौ सरखारनि आयेन बादियै नोंथांमोना फरेस्ट डिपार्टमेन्टनि एक्ट बादियै नोंथांमोना जेल जालांनो हागौ। बिनि थाखाय नोंसोरखौ गुबैयाव खावलायनाय जाबाय जाहाथे बेबायदि जेल जानांनाय जाहाथे खामानियाव नोंसोर मावा। दानि जुगाव गोबां रोखोमनि दामि गारि खरा खारो होननानै नोंथांमोना सालायो, खिन्थु स्पिडखौ नोंथांमोना मिन्थिया, कन्ट्रल गैया गारि सालायनायानो। मैया फुङावनो जाहा लोङाव गंथाम गारि बेलथायबाय गावनि गारिखौ स्पिड बांसिन खारो होननानै। ओंखायनो जाहाथे नोंथांमोना बिदि देखायलाया। जेरै पिकनिक जानो उद्देश्य नोंथांमोना फैदों, पिकनिकखौ मोजाङै जा आरो टाइम मथे 3टा 4टानि गेजेराव नोंथांमोना पिकनिक स्पटनिफ्राय ओंखारबो। बेखिनि बुंनानै आं दिनै फोजोबनाय जाबाय।